खुलुमबाय, आंनि बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो, जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदि। दिनैनि निउजआनो जाहैबाय आगुनि अटल बिहारी बाजपेयीजों लोब्बा लाखिनानै दा भारतनि बिफा नरेन्द्र मदिआ आबादारिफोरनो 2,000 रां हरनायखौ मैया हरबाय आरो सोर सोरनाव मोनखो बेखौ कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। मैया कक्लाबारि समस्तियाव मिटिं जानायाव प्रटाल निउज चेनेलआ बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारखौ बरायदों गांसे आर'नाइजों। बिटिआरनि गामि सोसननाय आरो गामि दानख'नाया फैगौ मासनि 15 तारिखसिम जागोन आरो सोरबा गामि सोसनजानो लुबैदोंबा गाहायाव स्क्रिनआव होनायाव दैथायहरनो हागोन। गणेश काकतिनि दारै जइन्ट डाइरेक्टर, बिथाङा आसामनि। प्रमद बर'आ बुंदों जे जौ लोंनाय, गान्जा सोबनाय, निसा जानायफोरा सांग्रां जानानै थाखादो नङाबा जेलाव हरजागोन होननानै आरो माखासे कारापसन जानायफोरखौबो बुंलांदों आरो बिजेपि सरकारा बिटिआरनि खामानिफोराव जेबो हेंथा होनो मोननाय नङा होननानै बुंदों। बे बाथ्राखौ सिगाङावनो बुंनानै दोनखादों। 4 नं रौता बिजाबनि नीलर स्वरगयारीआ बुंथिदों दि माखासे एनडिपिफोर जेलाव थाबोनाय जेरै रन्जन दैमारिजों लोगोसे बिसोरनि गासिबो लोगोफोरा केसआव नांनानै दं, बेफोरखौ थाबैनो बख'ना होनो थाखाय अमित शाहआ बिथांनो गांसे गोसोखांथाय बिलाइ गथायगोन आरो बेखौ थाबैनो मावनांगौनि थाखाय गोजौआव नारसिनहरगोन।